नै दिनै आङो मा खाजाना मोनखो नायदो नोंथांमोनाबो मर्निं वाकआव फैनायमोन ओमफ्राय जोङो माने बे मण्डल अफिसा बिथिं हाबलांनो होननानै हाबबाय ओमफ्राय ओरैबायदि माने खुन्थाइ दंफां दोङो बेयावहा आङो माने जि जानो लुगैनानै दोङोमोन बहुद बोसोरानो जाबाय माने मोनजायाखै जा माने दिनैसो बायदिबा माने नुफ्लांबाय बिथिं जोङो बारना थांनो होननानैहा फैनायावहा बिथिंहा माने जाया खोमा मानसिफोरा जोंनि बर' मानसिफोर थानायबाथ' बिराद माने जागौमोन नायदो माने पुरा मोनजोब्बाय फिथाइफोरा माने रावबो जाग्रा गैयाना बेनो आरो जों माने बे लामाथिं थांबाय थादोंमोन ओमफ्राय बैनो नायदो ओइले बैनो जाबाय जों थाग्रा बिल्डिंआ इदि आरो जों बिथिं बारस'ना थांनो होननानै बेयावनो माने आङो नुफ्लांबाय आरो जि जाब्रा माने दंफां दा आङो खाबाय बाङाय लाबाय ओमफ्राय दिंखियाबो खुन्थाइबो नै दा बेखौ जाहैनोसै दिनै माने दा रुमाव थांगासिनो मर्निं वाक खालामनानैहा एकदम दिनै माने खुन्थाइ मैगं जानोसै बहुद दिननि उनावहा गोलोमजोब्बाय बोथोराबो माने बिराद गरम जाबायना दायो खैथा जादों 6टाबो जायाखै जों एकदम फुङावनो सिखारनायमोन दानिया माने 5:30सोनिफ्रायनो सान्दुं एकदम सान्दुङानो जाबाय दे लोगोफोर होमबा थाबाय थादो नायलांबाय थादो आंनि दिनैनि ब्लगखौ दा थांनानै फ्रेश जानोसै ओंखाम मैगं संनोसै दिनै माने हौवायाबो डिउटियाव थांगोन बेनि थाखायनो हाय लोगोफोर फाइनालि दुगैनानै दायो फ्रेश जाबाय ओमफ्राय दा आङो थांनोसै किचेनाव संनायनि जानायनि लाहार फाहार खालामनो हौवायाबो दिनै डिउटियाव थांगोन स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि ब्लगखौ दिनै नै बेखौ आङो बाथोन जागोन बे मोननैखौ ओमफ्राय बेखौ नायनोसै मादों जानाय जायो स' दायो आङो तारातारि संनायनि लाहार संबाय थादों दालि खामा मोनखांबाय ओमफ्राय नायनोसै मा भाजि एवनाय जायो ग्लाब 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 गोदौबाय आंहा दालिया मोनसिगोनानो ओमफ्राय आं बेयाव ना मोनसे होना होदों हौवानि थाखाय ना फ्राय खालामखानाय सोर संबाय थानो एक्सट्रा गोबाव जागोन बे डिउटियाव थांगोन ना थाइजौआबो हाखांबाय ओमफ्राय पुदिना ओमफ्राय होगोन नै सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय बेखौ दा मिक्सियाव होना होनोसै फानलुखौ नोंथांमोना खैथा जायो होनानै लाबानो जाबाय बेफोर खुन्थाइखौ आं दा एवबाय नै बे भाजि एवनाय थावआवनो एवदों बेनिखायनो खामनाय नुदों ओमफ्राय ना गोरि दोङोमोन बे ना गोरिखौबो होफानोसै दा बेयाव सामब्राम ओमफ्राय फानलु दा दसे थाना होगोन खुन्थाया बाङाय लोगोफोर दायो आं खुन्थाइखौ एवखांबाय नै आं मा होखो बे ना गोरिखौ सेफ्लेजोब्बाय
ओमफ्राय आं बेयाव फानलु गोरान होदों फानलु गोरान ओमफ्राय हाइजें बाङाय ओमफ्राय सामब्राम गुफुर गरसेल' होदों हाय लोगोफोर फाइनाली मोनजोब्बाय नै बेलाय खुन्थाइ बाथोना खुन्थाइ ना गोरिखौ माने आङो मानो होखो होमबा माने गोखाया बारा जागोन ना बिनि थाखायनो होबाय आङो जि गोथाव नुखाबाय बे पुदिना थाइजौ बाथोन ओमफ्राय बेयो भाजिया ओमफ्राय याव दोङो दालिया दा जोङो बे लोगोफोर होमबा जों दायो खामखौ जाना लाग्रोनोसै दा हौवाया थांनो ओंखारबाय ओमफ्राय बे सेनिटाइजार लांफाखासिगोन स' जा दे बाय बाय हाय लोगोफोर जा हौवाया माने न'आव थायै फाग्ला जाबायनो मेन्टेल क्रेक जाबायनो मिथिला दायो नै एकदम बे कार्टुनफोरखौ दिहुननानै लाजोब्बाय बियो मिथिया मा खालामगोन गावसो मिथिसिगौ मियाथ' न' बनायनायफोरखौ गारहरजोब्बायमोन बाट मिथिला दिनैबा मा खालामो आरो माने गोदानै नोंथांमोना देखायगोन आङो बियो मा मावो मा खालामो ayo जेबो मोनसेबो बुस्थु गारहरा नायदो लोगोफोर बियो मा खालामबाय थायो बेसो मिथिसिगौ आरो एकदम माने कचरा वाला क्यों न होलतोय कचरा वाला होय লাগিছিল कचरा निकाल गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल बारे बारे मा बनायसोगोन बेसो मिथिगौ नै बे जाबाय माने स्टिकार जेरावबो नोङो पेस्ट खालामनो हायो ओमफ्राय बेजोंनो बे कार्टुनखौ कभार खालामबाय ओमफ्राय जे मा खालामगोन मिथिला नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै माबा आंनि फट'बो दोङो गावनि फट'बो दोङो बि खिथाया माने बिदिनो मावबाय थायो ओमफ्राय जाखांबासो देखायो ओइ इउना बे मिस्टारि फालेसा मा बनायगोन Patani. ओइ मोजांखौ नायलाय आथिं मोजांहै बेंगा फाग्ला बियो फेस मास्क दाखालि इलेक्सन डिउटिनिफ्राय लाना हायनायखौबो इउज खालामगासिनो मिथिला बेसो मिथिगौ मा खालामो मा थायो आं नोंथांमोननो खिथागोन मा खालामनो हायो आंनि मायाव वेस्ट अनेक नायदो लोगोफोर हौवाया मियानिफ्रायनो एकदम खामानियानो सोलिगासिनो बेहा गारनाय बुस्थुफोरखौ बख'नानै माने एकदम माबा माबि हजायसोदों नोंथांमोना आंनाव देखायगोन हाय लोगोफोर खाम साम जाखांनानै ओमफ्राय हौवायाबो थांबाय डिउटियावहा ओमफ्राय दायो एज इउजुएल हदायबो हारसिं जालायबाय ओमफ्राय खामानियाथ' बर्तमान जोबजोब्बायानो ओमफ्राय दायो खालि न' मुसिनायनि खामानि दोङो ओमफ्राय हौवाया जे कार्टुन दं बे बुस्थुफोरखौ बनायबाय थादोंमोन स' आं दायो नोंथांमोननो फाइनाल लुक्सखौ देखायनोसै हौवाया माबायदि बुस्थुफोरखौ अर्गेनाइज खालामजोबखो स' नोंथांमोननो आं दायो देखायगोन स' नायदो आरो माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो This is the final looks नायदो बे फट'गा माने जोङो जोंनि बे पार्टी जानायाव सिथाबनो थाखाय बनाय होनायमोन माने फट'फोर दिहुनना दिनबा मा जायो मेम'रि थालाङो नङाबा मबाइलफोराथ' आरो मालाबा समाव हामा जायो गोमायो एलायनै नोंथांमोनाथ' नुखानायमोन मा इउज खालामदों ओमफ्राय बे फट'खौथ' नुखाबाय जाहा मामा आं आरो जाहा बिफं बे आंनि कलेजनि फट' कलेजाव थानाय समनि ओमफ्राय बियो जाबाय जाहा हौवानि गन्थं ओमफ्राय बे खुगा ओमफ्राय बे माबा मोनसे मुभि दोङो ना बे मुभिखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिदों जानो हागौ मानि बियो बाट बे खुगादों गन्थंखौदों जाहा हौवाया माने गावनो लेपटपावहा मा होनगोन एडिटिं खालामनानैहा बेबायदि बनायनाय आरो बियो ओमफ्राय आंनि फट'खौबो बिदि एडिट खालामना होफानाय ओमफ्राय दिहुनबाय ओमफ्राय इथिंबो दोङो बेखौबो जाहा हौवाया माने एडिटिं खालामनायमोन एडिटिं खालामनानैहा बेबायदि लगायना होनानैहा दिहुनदों आरो ओमफ्राय बेयो माने फ्रेमा बे फ्रेमाव सिगाङाव बेलेग फट' दोङोमोन बे फट'खौ एकदम माबा जोबनानै फट'आ हामा जाबायमोन ओमफ्राय बे मोननै फट'खौ बियो लगायबाय बेयावहा गेजेराव होदों सेल'टेप गोसोम ओमफ्राय बे जाबाय हौवानि बायनाय मबाइल पुराना मबाइल मोननै बेखौनो जास्ट डेक'रेशननि थाखाय माने बे जायगाया खालि जानायखाय बेयाव होना दोनदों ओमफ्राय बेथ' कारेन्ट बाल्ब हौवा बनायनाय ओमफ्राय नैबे जाबाय अन्थाइखौनो सिथाब हौवाया बिदि टावार बायदि बनायना दोनदों माने मा हायो बेहा दिमागाव एकदम माने अनेक बुस्थु सानबाय थायो बियो बनायनोबो हायो मानसिया ओमफ्राय बे फट'गा जाबाय आंनि सिगांनि अफिसनि फट' माने आङो जास्ट मेम'रिनि थाखाय बे अफिसफोरावथ' फट' ओरैनो लानो मोना बाट आङो लाखोमानायमोन बेखौ ओमफ्राय दिहुनना दोनबाय आरो
ओमफ्राय नै बियो बे स्टिकारा इदि सिथाबजोब्बाय स्टिकारखौ बे ओमफ्राय बे कार्टुनखौनो मादि मादि हानानै मा शेपावनो माबा मुबि सिथाबला जोब्बाय ओमफ्राय बेयो जाबाय सोरनिबा बियानि कार्डसोमोन बियो बे गोजा नुनाया बेखौबो बियो माबायदि हानानै सिथाबना होजोबखो ओमफ्राय बेखौबो कार्डजों गावनो बनायनाय बियो मा मिथिला आङो एने बेनो आरो फाइनाल लुक्सआ जाहा कर्नार टेबोल माने कर्नार फट' स्टेशन आरो स' माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनाबो नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय माने दायोथ' बिराद माने परिस्थिति हामा आंहा हौवाया माने बिसनिया दिनै खिथाब होगोन बेयावसो बियो माने बिसनि सेन्टाराव नामा थांब्रबदों दा ओमफ्राय नङाबाथ' थांनाय जायामोन ओरैनोथ' स्कुलाथ' क्लास जाखानाय नङा आरो खोमा ओरैनो माने खिथाबखौल' लानानै स्कुलाव दिनहैगोन आरो बेनि थाखाय थांदों ओमफ्राय दा बेमाराबोथ' ओरैबायदि माने बारा जालांदों माने ओंखारनो हानाय सम्भबानो नङा नै दिनैबो आङो फुङावनो निउस नायनायाव नुदों जे 3 लाखनि बारा हल इण्डिया टटेल गासिब इण्डियायावहा दायो माने बेमारा मिया मोनदों देवबाराव ओमफ्राय गुवाहाटियावबो मिया 12 जन मोनदों स' दानि माने कभिडा बहुत माने माबा एकदम स्ट्रंनो जाबाथाय माने बारा इदि फटके जे हामगोन बेबायदि माने एकदम माने चान्सआ माने बाङाय खमानो स' बिनि थाखाय नोंथांमोनाबो सेफ थादो आरो जेसां हायो न'निफ्राय ओंखारियानो मोजां जोंबो ओंखाराखै एकदम गिनानो जों एकदम ओंखारथाराखै आंथ' माने लास्ट इयारावहा माने बहुत प्राय माने ओंखारनायानो जानायमोन खाथि खालावबो बाट एबार खिन्थु आं हसायनो माने एकदम गिनानैनो आं बिराद ओंखाराखै खारन एसां बेमार गैयि मानसिफोरानो बहुत थैदों आरो थैनायाबो सेंग्रा सिख्ला एराउन्ड 30 to 40 नि गेजेराव बांसिन जादोंनो बेमारा स' बिनि थाखाय माने बहुत हाबदानै थानाया मोजां गासिनिबो थाखाय स' आं बेखौनो बुंबाय नोंथांमोनाबो गावबा गाव माने सेफटि लाखिदो गावबा गाव मोजाङै थादो हाबदानै थादो स' आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दिनोसै आखौबार फैगोन नेक्स्ट गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेरावहा स' बाय बाय एन्ड हेभ ए नाइस डे